प्राइमारि फरायसालियाव साइकेल हान्जाफोरनाय जों लादों बे साइकेल हान्जाफोरनाय माने राव जोंनि थांखि जों सिगांफोर थांबाय थादोंमोन दा बेखौ जों दिनै मावफुंनो थाखाय जों आखायाव लादों दा बे दिनैनि बे साइकेल माने रेलि हान्जाफोरनाय बे हान्जाफोरनाय हाबाफारि खालामनायखौ बालाबारि प्राइमारिनि दैदेननायजों दिनै साइकेल जिथु रेलि बे माने साइकेल रेलि उद्मसन खालामनाय माने बेखेवजेननाय हाबाफारिखौ सामलायनाय मानव गेदेर जोंनिनो दैदेनगिरि मानगोनां दिजेन बर' बिथां आरो लोगोसे बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय जोंनि प्राइमारिनि मानव गेदेर आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे मानगोनां प्राइमारिनि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरि नोंथांमोन आरो जोंनि ब्लक लेभेलनिफ्राय नुजाथिनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन माइन'रिटिनिफ्राय नुजाथिनो हानाय मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो लोगोसेयै दिनैनि बे हाबाफारियाव नुजाथिनो हानाय मानगोनां वुमेन सेलनि प्राइमारि बडिनि आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन आरो जुब मन्चनि मानगोनां आफादगिरि आरो नेहाथारिजों लोगोसे मानगोनां दैदेनगिरि नोंथांमोन मानगोनां जोंनिनो मिडिया नि दैदेनगिरि मानगोनां हांगामा नार्जारि बिथां आरो बिथांजों लोगोसे थाफानो हानाय मानगोनां मिडियानिनो राजिब बर' बिथांजों लोगोसे दैमालु बर' बिथां आरो दिनैनि बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय जोंनिनो अर्गेनाइजिं सेक्रेटारि बिजय बर' बिथां आरो नुजाथिनो हानाय मानगोनां खरगेश्वर बर' बिथां आरो आदा जोंनि सोगोमसार बर' बिथां बयनिबोसिम अननाय आरो सिबिनाय बावहरनानै दिनैनि बे हाबाफारि जिथु माने साइकेल रेलि बे हाबाफारियाव गोजोन आरो सान्थियै जेन दैदेनलांनो हायो बेनि थाखाय आं आफा बोराइ बाथौनि सेराव गिबियावनो आर'ज बावहरनाय थाबाय दा दिनै जिहेतु नोंथांमोना मिथिगौ फैगौ जोंहा 7 तारिखआव माने 7 डिसेम्बराव जिहेतु भट दान होगोन दा बेयाव 7:30निफ्राय 7:30टायाव बयबो जेन जोंनि इउपिपिएल फेमिलिफ्रा 12 बाजिनि सिगाङावनो जों भटखौ मोजां रोखोमै होनो हायो बा हिसाबै बेनो बयखौबो जोंनि दैदेनगिरि आरो सोद्रोमा बिथांमोनखौ आं गुरै खावलायदों दिनैनिसिम जोङो मिथिना मोननायाव गरेस्वर समष्टियाव गासै जिथु माहारिफोर गासै माहारिनि जिथु बेंगलियानो जा सरनियानो जा माइन'रिटियानो जा गासै बिथिंजों जोंखौ मदद होनायखौ जों नुनो मोनदों हिसाबै जोङो 100% जोङो देरहानाय खाथा गरेस्वराव जों गरेस्वरखौ जों उद्धार खालामनो हागोन बेयो सैथोथि खुनु माने दला दिनैसिम माने जोंखौ माने माबा खालामनो हायाखै दा जायखिजाया रायजो राजा नोंथांमोन बिसागाव लाखि आरो आं खावलायदों जिमानखिनि न'फोर बाखि थाबाय जोङो हाबनो बेयाव हाबनानै जोङो कनभिन्स खालामनांगौ आरो दिनै जिहेतु जिखिनि माने सुबुवा माने 30टा सुबुरि माने बालाबारि प्राइमारिनि साइकेल रेलिया 30टा सुबुरियाव कभार जानांगौ आं बेखौनो दैदेनगिरि बिथांमोनखौ खावलायबाय रेलि हिसाबै गोलाव बुंलिया इउपिपिएलनि जै गरेस्वर समष्टिनि जै बेखौनो बुंनानै आं दिनैनि बे साइकेल रेलिखौ बेखेवनानै जाबाय गोजोन्थों